10,000 15,000 मोनदों दानि दाननानै होमबा थाङा जायो माथो होमबा थाङा जायो नङा दो थांनानै थाङा जायो मा थांनानै बेयाव नङा थाङा जायो ना मोजां मोनो देनां जोंखौबो लिंहरदो आंखौबो लिंहरब्रा देनां न'आव थांनानै खामानि फैफिनबा मानसि नांगौ जाबा जोंहा खर' गाज्रि मोनफैलै थेंक इउ खर' गाज्रि बोरै खबर सबर हेलौ होनदों माबोरै खर' गाज्रि मा खबर औलै दसे फैसावलाबायबाय भिडिअ'फोरबो आपलोड हायाखैना इनिखाय दसे फैसावलाबायबाय ओरैनो मोजां खबर आंना खबरा मोजां ना ओंखामफोर जाखांबाय नामालै खर' गाज्रि जोंहा बर' CRPF लाइभ हेलौ थेंक इउ ब्र बर' CRPF हेलौ ब्र हेलौ माबोरै खबर सबर खोन्थादो दे जोंना एम नार्जारि ब्लग हाय होनहरदों हेलौ एम नार्जारि माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे खर' गाज्रि जाखांबाय मा ओंख्रिलै खर' गाज्रि एम नार्जारिया ब्लु होदो अके ब्लु होनि दे आङो ब्लु होना होबाय दे बर' CRPF मा होनदों मोजां दे मोजां ना खबर सबर बेनिफ्राय ओंखामफोर जाखांबायना CRPF बर' CRPF जोंना खर' गाज्रिया मा होनदों हांसो राजासोमोन बाव हांसो राजा बावसोलै हांसो राजा गोथावथार माथो खर' गाज्रि जाबाय मा ओंख्रि जाखो बर' CRPF जोंना लाइकखौबो खनसे थुना होदोलै गोथावथारथ' गोथावानोथ' हांसो बेदर आंथ' बिराद जानो गोसो जागासिनोलै हांसो बेदरखौ न'आव थांबासो जानांसिगोन र' उनाव लाइक डान जोंहा खर' गाज्रि लाइक दाननो थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय खर' गाज्रि बर' CRPF होनदों ब्र ब्लु मा बायदि होयो बुंलाय आदसा जोंहा बर' CRPF आ ब्लु होनो रोङाखैना ब्लुखौ जेरै माबा थुना होनानै ग'टु चेनेल मोनहैयोना ग'टु चेनेलनिफ्राय सबनिस्राय गाहायनिखौ थुना होनांगौ ग'टु चेनेलनि सबनिस्राय गाहायाव बे एड आस मडेरेटर दंना एड एस मडेरेटर दं बेयाव थुना होनांगौ बेयाव थुना होनानै आरो गाहायनि मोनसेयाव स्टेन्डार्ड मडेरेटराव थुना होनांगौ होमबानो जायो आरोना दे लाइक खनसे थुना होदो जोंहा ओंखारलांजोब्बायसो नामाथाय आरो सासेल'सै नांथालाबायबायसो नामाब्रा आंनालाय मबाइलालाय नांथालाबायबायसो नामालै आंना मबाइला लोगोफोर खोन्थाहरलाय नांथाबायसो नामाब्रा मबाइलालाय बड' एम लाब्रा मोनफैदों थेंक इउ बड' एम लाब्रा आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय ब्र बेसे गोबाव जाखो नै दासो फैदों आरोना बारा गोबाव जायाखै 5 मिनिटल' जादों बड' एम लाब्रा
लाइक होबाय दे थेंक इउ बड'एम लाभार थेंक इउ दे थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय दे जोङो बर' CRPFआ ब्लु होनो रोङाखैना आं खोन्थाहरबाय दे ट्राइ खालामना नायबानो जाबाय जागोन दे बड'एम लाब्रा मा होनदों आंहा मबाइलानो चार्जबो गैलालै ब्र आदसा मबाइला चार्ज गैलाना अखा हागासिनो आसामाव बिरादनो मैयानिफ्राय अखा बारनो बिरादनो खोन्थाहरदोंना आदसा मबाइल चार्ज गैला आरोना दे जेबो नङा जोंना बर' CRPFआ मा होनदों अके ब्र औ दे आं खोन्थानाय बायदि थुना होबानो जाहैगोन दे जाखायो बिदिनो खालामो जोंहा हायना बर' हेल' गाइस गुड इभिनिं हाउ आर इउ टुडे वाव आं इंलिस रोङालै बड'एम लाब्रा मा होनदों कारेन्टबो गैया आदसा कारेन्टबो गैया आरोना बार अखा हागासिनो मैयानिफ्रायनो आसामाव लाइक डान ब्र जोंना बर' CRPFआ थेंक इउ ब्र बर' CRPF थेंक इउ दै थेंक इउ स' माच जोंहा लाइक डान होनायनि थाखाय जोंहा बड'एम लाब्राया दाबो अखा हादों हाहां हारदों ना मा होनदों दाबो अखा हाहां थार नैथार आरोना हाहां नैथार आंबो लाइक होबाय अके लाइक होनायनि थाखाय बाय दे ब्र अके दे अके थेंक इउ आंनि लाइफआव दसेब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय बड'एम लाब्रा थेंक इउलै थेंक इउ दे बाय दे जोंहा माथो खालामनो आरो चार्ज तार्ज गैयाबा जोंहा अखा हागासिनो आसामाव बिरादनो दे जागोन दे माबा गगा मोनगासिनोलै एसे दे बाय बड'एम लाब्रा बाय दे बाय अके बाय बड'एम लाब्रा थेंक इउ दे जोंहा कमेन्ट होदे माथो सिरिसो जाजोब्बाय जोंहा माखासेया बर' CRPFआ मा होनदों मा ओंख्रि जाखो ब्र औ ओंखाम जाथ'वाखैलै आङो बर' CRPF ओंखाम जाथ'वाखै दा दसे थानासो जानोसै लाइट दोननानै जानोसै आरोना जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखैलै ब्र आङो नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो बर' CRPF जोंहा ओंखारलांजोब्बायसो नामालै जोंहा बर' CRPF आदाया बेसेसो दावखोखोब्रा ब्र बेसेसो दावखोखो इउटुबाव दालि आरो मटर आदसा दे गोथावआनो दे बेसेसो दावखोखोलै आदा इउटुबाव आंहाथ' गैया माथो बिराद खमायबायसो थायो बेसे मा जाखो 13,000 माने 13K थांबाय नामा आदा
Oh 13k wow मोजां दे आदा नोंना 13k थांबाय मनिटाइजफोरथ' जाखाजोबनायसै ना जोंफोरना बिराद फिसालै दाबो आदा दासो एसे दावखोलांगासिनो आं लाइभ होनो रोङालै ब्र आदसा लाइभ होनो रोङा ना दे मानो रोङा जानो दे बिदिनो होलाबायबानो जानायालाय जानला मानलानो मालायफोरालाय माथो माथो साथो होआ गोरा होलाबायथारो आन्दोनो बर' CRPF आदा ब्र नाम्बार मोनगोन ना औ आंनि नाम्बार नांगौ ना नाम्बाराथ' मोनगोन र' मानो मोना जानो दे लिरना ला जोंहा लानोना नाम्बारखौ ब्र अके दे आं नोंनो बेयाव लिरना हरनि आरोना मा ससे लिरना हरनि दै बुंला दे आङो ससे लिरना हरनि ना मेसेजाव ससे लिरना हरनोसै बेनो आरोना आदा माबादो लिरना ला आंबो मोनसे दानना होनोसै र' जोंहा अबेनिलै बर' CRPF आदा अबेनि नोङो नोंनि चेनेलाव थांनि र' आं एसे नोंनि चेनेलाव थांनानै नायहैनि र' आं जोंहा बिरखुंगुर मोनफैदों थेंक इउ बिरखुंगुर ब्र बोरै खबर सबर थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हेलौ ब्र होनदों हेलौ ब्र मा खबर मोजाङानोलै खबरा बिरखुंगुर जोंहा थेंक इउ आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय ओंखाम जाबाय नामा ब्र जाथ'वाखैलै आं बिरखुंगुर ओंखाम जाथ'वाखै दा लाइभखौ दोनबाथाय जानोसै आरोना नोंलाय ओंखाम जाखांबाय नामा बिरखुंगुर आं नावकाटा बाक्सा नावकाटानि आरोना CRPF ब्र'आ जोंना बिरखुंगुर ब्र'आ दिनै नुजाफैदोलै आंनि लाइभआव मा ओंख्रि जाबोखो बिरखुंगुर बर' जोंहा मा होनदों नलबारियाव पस्टिं नलबारियाव आरोना नलबारियाव पस्टिं जादों आरोना दा लाइक होबाय ब्र अके थेंक इउ बिरखुंगुर थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय ओंखाम जाबाय ना ब्र ओंखाम जायाखै आङो बिरखुंगुर दा लाइभखौ दोननानै जानोसै
संगासिनो आरोना दा येस होनना बुंदों अके मा जोंहा बर' CRPF आदा जोंहा CRPF आदानि भिडिअखौ मोनसे प्ले खालामना नायनो दं आङो जायाखैनो र' जागोनसो ब्र' जाथ'वाखै आरोना आङो बिखुंगुर ब्र'आ जोंना बिखुंगुर ब्र'आ अबाव थायो होनदोंमोनलाय ब्र' बहा दं दा आङो माबायावसो तेलेंगानायाव दं आरोना बिखुंगुर तेलेंगाना स्टेटआवसो दं आङो जोंहा अनसाय स्टिटास बड' मोनफैदों थेंक इउ अनसाय स्टिटास माबोरै खबर सबर हाय बस होनदों हेल' बस हेल' माबोरै खबर सबर बिखुंगुरा MP आव आं ब्र' MP आव दं आरोना माब्ला थाङोलै न'आव बिखुंगुर कबिता दैमारि लाइभ फैदों नामालै गाज्रि आंना बस आदसा अनसाय स्टिटास बोरै गाज्रि जाखोब्रा खबरफ्रालाय दानो थांथ'वा ब्र' दानो थांथ'वा आरोना बर' CRPF आदा मा होनदों नों हम एड्रेस बुं ब्र' आंनि न'नि एड्रेस आरोना आं सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारानिलै सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारानि आरोना ओइ अनसाय बस नोंखौ बिखुंगुरा माथो हरदों अके थेंक इउ ब्र' थेंक इउ दे गाज्रि अनसाय मानो गाज्रि खबरा जोंना बिखुंगुरा सोंहरदों नाफाम गेसाव मोनफैदों जोंहा ब्रादार गाबफैदोंसो माथो फैनानै जोंना नाफाम गेसावा मा जाखो नाफाम गेसाव खबर सबर जोंहा फैनानैनो गाबफैबायसो बिखुंगुरा मा होनदों ब्र' नों मा मावोलै ओइ हाजिराफोरसो मावलाबायोलै आङो बिखुंगुर ब्र' बेफोरबायदिनो हाजिराफोरसो मावलाबोयो आं कम्पानिफोराव जानला मानलानो बर' CRPF आदाया मा होनदों रथ' ब्र' आं ट्राइ खालामना नायनि लाइफआव अके आदा CRPF दे खालामना नायलाय ट्राइ खालामना नायलाय बिदिया मोजां दा ब्र' मा होनो बिदिया मोजां दा दे ब्र' बिदिया मोजां दे ब्र' बिदिया मोजां आरोना बिदियानो मोजां बेफोरबायदिनो मावसाबगासिनो आरो हाजिराफोरखौनो जोंहा नाफाम गोसोआ मा होनदों मबाइल चार्जार बायदों दासो ब्रादार आदसा मबाइल चार्जार बायदों माबोरै बायखोलै जोंहा नाफाम गोसाव मबाइल चार्जारा जारलालै गोलैदोंमोन जोंहा लाइक खनसे होनालै लाइक होआखैब्ला गैला जोंहा मा जाबावगोन मा खालामदोंलै बर' CRPF पेन्टिंसो खालामगासिनो नामा जोंहा बर' CRPF माथो लाइभ फैनाय दं माथो बेहाबो माखासे बेफोरो लाइभ फैनाय माथो लाइभ फैनो रोङा जाखो बेलाय
जों ओंखारलांजोबबायदांलै गासिबो दा ओंखाम जाफुनाय सम जादों गासिबो ओंखामफोर जाना लादो गासिबो लाइक होबाय थेंक इउ जोंहा नाबाम गोजौ थेंक इउ लै लाइक होनायनि थाखाय खबर सबर माबोरैलै खबरा गाज्रि होनदों नामा जोंना नाबाम गोसोमना माबोरै बायनायब्रा मबाइल चार्जारा बिखुंगुरना बिखुंगुरना माबायाखै सल्भ जायाखै माखासे माबाया कमेन्टआ सल्भ जायाखै जोंहा CRP बादानाबो सल्भ जायाखै मा होनदोंमोन CRP बादाया बेयाव थांदोंमोन जायासै माथो बेयाव थांदोंमोन जायासै माथो मानोबा सल्भ जायालै माबा ब्लु होना होजोबनांगौ होमबा सल्भ जायो आरोना गासिबो ओंखाम जानि दै आं ब्र दा जोंहा माबाया सल्भ जायाखै आरोना बिखुंगुरना ओंखारलांजोबबायलै जोंहा गासिबो दसे थाबावनोसैलै बारा गोबाव थाया आंबो जोंहा TN बर' मोनफैदों थेंक इउ TN बर' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय होनना बुंदों हेलौ TN हेलौ खबर सबर माबोरै ओंखामफोर जाखांबाय नामा TN आदा आदासो नङै मा जादों TN जोंहा लाइक मोनसे थुना हो TN दे लाइक मोनसे थुना हो जोंहा आदा होनदों मा 100% थांबाय नांथासिगोनसो नामा दे सापर्ट हर आदसा TN ब्र सापर्ट नांगौ ना आं नोंनो मोनसे सापर्ट हरगासिनो दै TN जोंहा लाइक मोनसे होना हो दै होआखैबा लाइक मोनसे होना हो आरो TN सब सर्ट गोजालै भिडिअफोरा सब सर्ट भिडिअ माबा गोजा गुसुं गोजा दे कमेन्ट हरलाय TN आं नोंनि भिडिअ नायगासिनो र' नोंनि भिडिअ नायगासिनो आं नोंनो हरगोन र' दहाय माबानियाव बुरबुलिनाव लोगो मोनदों नामाथाय नोंखौ TN ना नोंनि भिडिअ वाच खालामगासिनो आं
नाफाम गेसाव जाबाय नामा ब्रादार होनना बुंदों जाथ'वाखै आङो दै माबा नाफाम गेसाव आं ओंखाम जाथ'वाखै दा लाइभखौ दोनबासो जानोसै लाइभखौ दोनखांना जानोसै आरो ना रेन्ज टिएन अके टिएन रेन्ज होनानै दे होना होबाय दे आं टिएन हरबाय दे टिएन 269 नामा नोंना 269 दा 70 जागोन आरो ना दुखुलै दिनै ब्रादार आच्छा दुखु आरो ना नाफाम प्लिज सापर्ट हर नाफाम प्लिज सापर्ट हरनांगौनो जोंना टिएनखौ जोंना टिएनआ बिराद खमायगासिनोलै खमायो सबनाबो खमायखायो बिदिनो आंनाबो बिराद खमायबाय थायो बुस्थुआलाय एमबिआ जोबसिगोनसो नामा आंनालाय आंनाबो खमायबाय होनना बुंदों जोंना नाफाम गेसावनाबो खमायदों खमायोलै मा खालामनो आरो माबायदिबाथाय थागोनथाय खमायनायफोरा माबायदिबा थालांगोन भिडिअ नायलायबाथाय थायो बायदि मोनदोंलै आङो जेनेबा दा सापर्ट लालायनानै गाबोन फुङाव भिडिअ आपल'ड होलायनानै नायलायलायबाथाय माने थाफिनो आरोना खमायनायफ्रा टिएन हरबाय दे आं नोंनो मोनसे चेक खालामना नायलाय चार्ज गैया ब्रादार सल्ल'ल'सै आरोना चार्जआ जोंहा आसामाव बिराद अखा बार बारगासिनोलै 270 जाबायना जाबाय दे दहाय 269 मोन आरोना टिएन आं हरना होबाय मोनसे ओमफ्राय 270 जाबाय दायो साथाम साब्रैसो लायदोलै बेनिखायनो मानसियानो जाया फैया मालाबा मानसिफोर खम होबाथाय लाइभ होबाथाय फैयो आरोना मानसिया एसे सापर्टबो बांसिन गैखायाना आंनाव बेनिखायनो फैयानो बारा तिनस' सापर्ट हर आदा 300 जाबावनांगौ ना दायो 300 सापर्टआनो दं जोंहा माबानावबो दंखोमालै नाफाम गेसावनावबो आइदि बयबो लाइभ होदों ब्रादार औलै बयबो लाइभ होदोंथ' आरो आं दहाय नायबाथाय चेक खालामना नायबाथाय साथामसो होदोंमोन आरोना दा बारायलांगासिनो माबाबो कबिताबो फैबायना कबितायाबो लाइभ फैबाय जोंहा एमएन आब'नाव देन्जार थांखायो मानसि
ओरैनो दसे फोसाब लाबायदों आङो बारा गोबाव थाखायाखै दसे टाइम पास थाथ'नोसै नाफाम सापर्ट प्लिज लै नाफाम सापर्ट नांगौनो प्लिज सापर्ट होना हो मा खालामदों नोङो मबाइलखौ हा मा खालामदों मबाइलखौ मा खालामदों नोङो हा हरलाय माबायाखैबा जेबो मावाखैबा हा ओरैनो जोङो मा होनदों नाफाम गेसावा आंनाव दं नाथाय दिनै चार्ज गैला बे बानायनो चार्ज गैला होनना बुंदों बे हरनांगौनो नाफाम हरना हो दे गाबोन हरबा जाया टिएन ना दानो टिएन गाबोन हरगोन आरो ना नाफामा गाबोन हरबा जागोन ना जाया होनना बुंदों गोसोआव लाखिलायनानै हरलायलायनांगौलै होमबानो जायो आनजाद गिनांगौ नालाय आरो गोसोआव लाखिलायनानै हरफिनबानो जायो आरोना दहाय आंनोबो मोननैसो हरदोंमोन मानसिफोरा आनसो जालांजोब्बाय ओमफ्राय आं स्क्रिनशट मारिना लाखिदों आरोना आं हरफिनाखै बे हरफिनाखै इसोरनो ओमफ्राय स्क्रिनशट मारिना लाखिजोबदों आङो दा आनसो गावसोर आनसो खालामना लाखोना हारसिंसो आन जालांखोथाय बुजिना मोनासै आङो साब्रै दंफैयोलै माबा होलाय कमेन्ट होलाय गैया नोंना एमबि गैला मबाइला दे कमेन्ट होलाय सोर सोर दं रलै आं आइडि बानायगोन र' आं आइडि बानायबाथाय नोंसोरनो हरजोबगोन आं आइडि बानायनो सम मोनाखै आङो दा हराव बानायगोन र' आं आइडि जोंहा संसार दैमारि मोनफैदों थेंक इउ संसार दैमारि खबर सबर माबोरै हेलौ दादा लाइक डान थेंक इउ संसार लाइक डान दासो स्क्रिन फैदों जोंहाना दासो कारेन्ट फैदों आरो ना दासो कारेन्ट फैदों जोंहाना नोंलै आसामाव बिराद बार अखा हागासिनो मानसिफोरना सब कारेन्टआनो थांजोबना दंनो बिदिनो चार्ज गैया मा गैया प्लिज लै 80 प्लिज लै 80 होनना बुंदों 80 जोंहा टिएननिखौ 80 खालामना होनांसिगौनोलै 80 खालामना होनांसिगौनो 280 नामा
70 जाबाय आरो 10 नांबावो आरोना 10 नो सोर सोर गोदान दं कमेन्ट हरदो दे जोंहा नै संसार दैमारिया कमेन्ट हरनो होदों सोर सोर गोदान जोंहा टिएनआ दंखायो नामाथाय नोंजों संसार ब्लु नानि र' जोंहा टिएन नोंनावबो आइडि दंब्ला जोंहा माबानावबो संसारनावबो आइडि दंलै आइडि दं खोमा होलायलाय आरोना दे संसार ब्लु होबाय दे आङो बे दंलै बे दं आरोना नोंजों लोगो संसारा सापर आइडि दंना गैया सापर आइडि आदसा सापर आइडि सोंदों वान आइडि दं होनदों संसाराबो आंनो सापर आइडिजों सापर्ट खालामना होदोंमोनलै ना संसार आं सापर आइडि बानायाखैलै संसार आंनाव नैबे मोनसे दं आरोना बेयो माने गंसे मबाइल दङ बेजों हरना होगोन आं नोंनो मोनसे संसार बे बेलेग मबाइल दं आरोना आंनाव गंसेबाव बेजों हरना होगोन आं मोनसे संसारना 199 जाबाय दाख्लै 15टा हरदोंमोन आरोना नों आंनो थेंकिउलै संसार अनलायनांगौलै बिदिनो आंबो आइडि बानायगोन र' समखौनो मोनाखै आङो एकदबारे डिउटियाव थाबाय थानांगौना नङाबालाय दालागै आङो बानायसिगौमोन मबाइल गंनै दङ बानायनो सम मोना बिदिनो डिउटियाव थाना फैनानै मालायनि लाइफआव थायो भिडिअफोर नायो मालायनि भिडिअफोरखौ नायो बेफोरावनो समानो बारलाङो संसार मोनसे हरगासिनो दं आं नोंनो आंनि गंसे मबाइलजों आं बे खालामो आंहासो हरफिनजाया हले सोरबा बायदिया हरफिना ना हरफिनालै सोरबा बायदिया संसार आंनाव 15 आइडि दंलै फ्रेन्ड जोंहा टिएननावबो 15 आइडि दंनो आरोना 15 आइडि दंनो जोंहा संसारनावबो 15 आइडि संसारनावबो दं आरोना आइडि नोंसोर सानैजों होलायलायबानो जाबाय नोंबो 15 बेबायदि सापर आइडिया माने गोमायालै सापर आइडिया ना नोङो माबा लिराबाथाय कमेन्टआव जुदि नोङो बायदिसिना लिराबा खमाया आरोना कमेन्टआव बायदिसिना निउ बायदिसिना लिरना गारबोयोना निउ साबसक्राइब बायदिसिना बिदि लिराबाथाय खमाया आरोना बे माबाया सापर आइडिया खमाया आं अनोलै बयखौबो आं गासैनोबो 15 हरजोब्बाय आदसा गासैनोबो 15 हरजोब्बाय आरोना जोंहा माबाफोरनावबो गोनांफोरनावबो बिना लानांगौलै संसार गोनांफोरनिफ्राय सोरबा बायदिया थाबाबो होनो नागिरालै आइडि थाबाबो आंथ' सम मोननाय मोनबा दालागै बानायसिगौमोन बानायनानै हरसिगौमोन आं जोंना नाफाम बेदरा मा होनदों आंनाव अनलि जोंहा नाफाम बेदरनाव 2 दङ आरोना जोंहा संसारनाव दे 10 लालायनोसै टिएन बियोलै हरावनो
दस लालायनोसै टिएन बियोलै हरावनो हायेन्स दादायानो दाखालि जा खालामहरखाबाय ओंलै हायेनाना खालामहरो बिराद अनजोबोयो गासैखौबो अनजोबोयो हायेना आंनोबो मोनबा सयथासो होबायदां ओमफ्राय उनाव होबावगोन होनना बुंदों आरो ना माने गावहा मबाइल गंथाम ना मा सालायखायो गावहा हायेना नै दे भिडिअ वाच खालामनानै मोनसे हरबाय आं नोंनो माबा संसार आंनि बे गंसे एक्सट्रा मबाइलजों आरो ना गैयालै आं माबाखौनो बानायाखै आइडिखौनो बानायाखै आइडि बानायना लाबाथाय आङो नोंसोरनो हरजोबगोन आं दे हर संसार होनना बुंदों टिएनआ आंबो बेनो बेटारि गैयैनि थाखाय आं 6 आइडिखौ हरनाय जायासै गाबोन हरसां गाबोनसो हरसिगोन आरो ना बोथोर गाज्रि जागासिनो ना दासाननैसो आसामाव नाफाम प्लिज सापर्ट होनना बुंदों जोंहा माबाया टिएनआ जोंहा नाफामावबो आइडि दंनोलै मोननै बानायलायना ला संसारा दे थाथ' सापर्ट आइडि लाना फैगासिनो आं टिएन जोंहा सापर्ट आइडि लाना फैगासिनो संसारा दै खालामलायबानो जाबाय अके होनना बुंदों नाफामा जोंहा टिएनआबो संसार प्लिज सापर्ट 80 खालामना होनांगौनो दे जोंहा सोरबा लाइक होआखैबा लाइक होना हो दै मोनसे लाइक होना हो सोरबा लाइक होआखैब्ला जोंहा पासवान राजा मोनफैदों थेंक इउ पासवान राजा थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेल' भाइ होनदों हेल' माबोरै खबर सबर जोंहा बर' नंगौना नङाथाय पासवान राजाया थेंक इउ पासवान राजा टिएनआ पासवान प्लिज बेक पासवान प्लिज बेक होनना बुंदों पासवान प्लिज बेक बोल रहा है बताना दो पासवान जी कमेंट करो आप बोरो है ना क्या है मालूम नहीं चल रहा है ना हमको पासवान जी प्लीज कमेंट करो एक कमेंट करो तो पासवान
ओंखारलांजोब्बायसो माथो गासिबो मानो ओंखारलांजोबखो गाइसमोन टिएन सापर्ट खालामबाय आं बेक खालाम दे टिएन जोंहा माबाया नाफाम गेसाव सापर्ट खालामबाय टिएन पासवान राजा प्लिज बेक पासवान राजा प्लिज सापर्ट कमेंट करो तो प्लिज टिएन ओके हर नाउ जोंहा टिएन सापर्ट खालामबाय आं बेक खालाम दे बेक खालामनांगौनो नाफाम गेसावखौ जोंहा टिएन ब्र नोंनो हरबायनो आरोना ओके र' होनना बुंदो आरोना दे हरना होबानो जाबाय पासवान राजा साला गया है ना जोंहा मेन्टेला ब्रह्मा मोनफैदों हेलौ मेन्टेला ब्रह्मा थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा मेन्टेला ब्रह्माया संसारानो आरोना संसारानो बावदोंसो हेलौ आइ एम संसार जोंहा संसारानो आरोना मेन्टेलाया नाफाम गोसा वाव होनना बुंदों सुपार होनदों वाव सुपार ब्लु जोंहा मेन्टेला ब्रह्मा ब्लु होनो दे जोंहा संसार जय जामा नीनी सिस्टर आया है हाय ब्रो हेलो नीनी जी नीनी सिस्टर कैसे हो खबर सबर खाना खुना खा के आया ना नीनी सिस्टर भैया मैं आ गया अच्छा ठीक है नीनी थैंक यू सिस्टर थैंक यू खाना खुना खा के आया ना सिस्टर टिएन मा होनदों मेन्टेला ब्रह्मा प्लिज बेक टिएन मेन्टेला ब्रह्माया माबायानो जोंहा सनारामसो होनलांबाय आङो संसारानो आरोना नोंनो सापर्ट मानो नागिरदों नामाथाय सापर्ट हरनो नागिरदों हाँ खा लिया भैया आपने खा लिया नहीं सिस्टर मैं खाया नहीं है बाद में खाऊंगा और लाइव देने के बाद लाइव रखने के बाद में खाएगा टिएन मा होनदों होनना बुंदों जोंहा टिएन मोनसे खालामबाय दै टिएन मोनसे खालामना होबाय आरोना जोंहा माबाया संसारा मोनसे खालामना होबाय मेन्टेलाया नैबे संसार जोंहा माबा संसार लाइकखौबो मोनसे थुना गालांलै बे मोनसे माबाजोंबो आइडिजोंबो जोंहा टिएन मा होनदों नीनी ब्लॉग प्लीज बेक नीनी जी नीनी सिस्टर और टिएन को सपोर्ट करने के लिए बोल रहा है मा दिगोन आदा नोंखौबो खालामबाय दे होनदों आरोना आंखौबो खालामबाय आरोना नोङो संसार थेंक इउ दे थेंक इउ आंखौबो खालामनायनि थाखाय जोंहा नैनी जी ने क्या बोला टिएन आपने सब किया था क्या अच्छा टिएन आपने नैनी को सब किया था क्या पूछ रहा है भैया ब्लू डीजे अच्छा ब्लू दे रहे मैं नैनी सिस्टर जोंहा बर' सीआरपीएफ आदा मोनफैबायलै ब्र फैलायबाय अके थेंक इउ बर' सीआरपीएफ जोंहा फैफिनलायबाय आरोना जोंहा मेन्टेला जोंहा संसारा मा होनदों जागोन होजोबगोन गासैजोंबो आदसा थेंक इउ जोंहा संसार थेंक इउ संसार सापर्ट खालामनांगौ जोंहा नाफाम गेसावा सापर्ट बिहरदो आरोना
नाफाम गेसाव संसार खालामना आइडि मोननैसो बेनोबो होना बड'फाइ गेमिं हाय आदा होनना बुंदों थेंक इउ बड'फाइ गेमिं बेखौ बहा लोगो मोनदोंमोनथाय आङो बड'फाइखौ बहा लोगो मोनदोंमोनलै हाय आदा होनना बुंदों हेल' बड'फाइखौ सोरनिबा लाइभआव लोगो मोनदोंमोनलै आङो बावबायसो जोंहा बड'फाइ लाइक होआखैबा मोनसे लाइक थुना हो आरो ना जोंहा बर' CRPF मा होनदों ब्र बुलु होबा दिनै थाङो दाननाय थाङो नामा आरो रेसेम खालामनांगौ नामा औ नोङो जेराव थांनानै ब्लु होदोंमोन बे जायगायावनो थांफिननानै आरो थुना होफिननांगौ आरो ना होमबानो माने ब्लुआ खारफिनो आरो ब्लुखौ नों जेनिफ्राय होदोंमोन बे जायगायाव थांनानै थुफिनबानो ब्लुआबो थांफिनो आरो ना जोंहा नैनी क्या बोला गाइस प्लीज सपोर्ट कीजिए मेरी चैनल को नैनी ने बोला सपोर्ट कर दीजिए नैनी जी फुल सपोर्ट करता है सभी को फुल सपोर्ट करता है हाँ प्लीज कर दीजिए नैनी को जो लिंक दिया है नैनी ने Enaris Kla, hello like dan I am Songsar Acha thank you like dan होनायनि थाखाय जोंहा संसार Enari bro blue होनानै जोंहा ये संसारानो गोजा आरोना जोंहा संसारखौबो सापर्ट हर दै संसारखौबो सापर्ट हर गासिबो थाइजौ मादा मोनफैदो जोंना थेंक इउ थाइजौ मादा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बिराद दुखुलां होनना बुंदों जोंहा थाइजौ मादाया बिराद दुखुनोलै नोंहा बड'फाइआ मा होनदों जागोन ब्र लाइक होबाय आदसा थेंक इउ जोंहा बड'फाइ थाइजौ मादाया मा होनदों सब मेरा देम टुडे सब मेरा देम टुडे दिनै सब आनसाब जाजोब्बाय आरो ना थाइजौ मादा जायोलै बिदिनो मा जाबावगोनथाय जोंहा हायनारिया मा होनदों टिएन संसारसो आंसो संसार टिएन जोंहा नै माबाया संसारा होबावबायनो दै हायनारि सिख्लायाबो संसारसो आरोना टिएन संसार हरलै 200 संसार हरलै 200 होनो जोंहा नाफाम गोसोआ मा होनदों अके जाबाय दे आंबो थाइजौ जोंहा नाफाम गोसोआनो थाइजौ मादा नै नाफाम गोसोआनो थाइजौ मादा आरोना जोंहा बड' CRPF मा होनदों अके जाबाय दे होनना बुंदों आरोना दे थेंक इउ CRPF आदा नैनी ने क्या बोला टिएन आपने सब किया था क्या टिएन साब खालामदोंमोन नामा होनना सोंदों जोंहा सनारामा मा होनदों लाइक दान थेंक इउ सनाराम ब्र थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबर सबर सनाराम ब्र उमेश फैदों जोंहा हाय ब्र होनदों उमेश थेंक इउ आंनि लाइभआव होनायनि थाखाय हेल' ब्र हेल' बड'फाइ सापर्ट खालाम आदा आदसा बड'फाइ नोंखौ आं सापर्ट खालामाखैना सापर्ट खालामना होगोन दे आं नोंखौ नै लाइभ दोनबानो सापर्ट खालामना होगोन आरोना आं नोंनिखौ स्क्रिनशट मारिना लाखादोंमोन खोमालै नोंनि माबाखौ सापर्टखौ दा सापर्ट होना होगोन आं नैनी ब्लग उमेश ब्रो प्लीज सपोर्ट कर दीजिए नैनी को नैनी फुल सपोर्ट करता है सभी को हायनारि सिख्ला TN2 खालामजेनबाय टिएन जोंहा मोननै खालामबाय दै माबाया संसारा थाइजौ मादाया मा होनदों बेक खालामफिन रावबो गदासो आं जा साब खालामना दोनदोंमोन गासैबो आनसाब खालामसां थाइजौ मादाया माने सब आनसाबसो खालामफिननोसै होनना बुंदों आरोना आनसाब जाजोब्बाय गावना
मा खालामनांगौलै थाइजौ मादा गासिबो आनसार जायोबा जोंहा नैनिया बड'फाइ प्लिज सापर्ट होनो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों लोगोफोर आंखौबो एसे सापर्ट खालामदो जोंहा लोगोफोरखौबो सापर्ट खालामनांगौ सनाराम ब्र'खौबो जोंहा सनारामनावबो आइडि दं आरो ना आइडिजों खालामलायो सोरनावबा आइडि दंबावोबा खालामलायो आरो ना सनाराम ब्र'जों नैनी ब्लॉग हाय नारी प्लीज सपोर्ट हाय नारी सपोर्ट करने के लिए बोल रहा है नैनी जी ने नैनी ब्लॉग नैनी जी बोल रहा है और टीएन ने उमेश ब्लू ओके उमेश लाइक होबा लाइक ना हो उमेश दे सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक ना हो जोंना हायनारि सिख्ला संसारा मानदों टीएन सिन्ता दा खालाम 159 मेरे पास 159 है संसार का पास मैंने टीएन साबधान ओके नंदों टीएन साब खालना होबाय दे निनिया नेनिनिखौबो खालामना हो आरोना टीएन नेनिया बिराद मोजां आरोना मानसिया बियो नोंनो मोननै मोनथामबो हरगोन आरोना बे बिराद मोजां मानसिया थाइजौ मादैया मा होनदों एलपिएल गोजालै मा होनखो लेभेल गोजालै होनना बुंदों आरोना लेभेल गोजालै होनदों नामा थाइजौ मादैया जोंहा टीएनआ मा होनदों अके संसार होनना बुंदों संसारा होगासिनो आरोना टीएन नोंनो जोंहा सनारामा मेरा भी 2 अनसब्सक्राइब हो गया टुडे आच्छा सनाराम आंनाबो जादोंलै मोनब्रैसो जादों आंना दहायो लानायफोरा आंनाबो मोनब्रै मोनबासो जादों एने जाखायोलै पक'रा ब्रह्मा फैदो पक'रा ब्रह्मा संसारानो दे पक'रा ब्रह्मायाबो संसारानो दे नै जोंहा फैदों लाइक डान थेंक इउ जोंहा संसार थेंक इउ दे जोंहा लाइक होगासिनो संसारा थेंक इउ बड'फाया मा होनदों नैनि ब्लग सापर्ट खालामबाय नैनि ब्लग सापर्ट खालामबाय दे नैनी ब्लॉगा हिंदी से दे बोडो भाई नैनी ब्लॉग आपको सपोर्ट कर दिया बोला वो बोडो भाई ने चेक कर लो हाँ एक बार फिर बैक कर देना 11 आईडी से कम जोंहा सनारामनाव 11 आईडी ने 11 आईडी है सोनाराम का पास टीएन ओके टीएन ओके ना बुंदों नैनी ने क्या बोला थैंक यू बोडो भाई बोल रहा है पक'राया जोंहा सनारामा माबाया संसारा ब्लू बिदों आरोना ओके ब्लू हरदों आङो दे ब्लू हरबाय दे आं नोंहा टीएनआ मा होनदों सनाराम प्लिज बेक होनना बुंदों सनाराम प्लिज बेक होनना बुंदों टीएनआ जोंना जेबि ब्लग मोनफैदों जेबि ब्लग बड'लेण्ड थेंक इउ जेबि ब्लग बड'लेण्ड आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थाथ'दो ब्र बिराद दुखु आं खनसेनो 25 आंनिया बेयावनो जोबबाय आं पसिसता खनसेयावनो 25ता आंनिया बेयावनो जोबबाय आं जोंहा 25ता माबाबाय आरोना गोमाबाय आरोना जेबि नोंना जानलालै मा खालामबावनांगौथाय जोंहा नेनिया मा होनदों प्लीज मेरे चैनल को 230 सब कर दीजिए 230 कर देने के लिए बोल रहा है नेनी ने अभी कितना है नेनी जी आपका पास मेरे को अभी नैनी का पास कितना है अभी नैनी का पास 223 है नैनी का पास 7 आईडी होना है प्लीज नैनी को सपोर्ट कर दो वो भी करता है नैनी मेरा सपोर्ट एस 2 अनसब हो गया जोंहा सनाराम ब्र ना
जोंहा अलंबार बसुमतारी फैदों। थेंक इउ अलंबार बसुमतारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। हाय आदा बुंदों हेलौ ब्र माब्रै जोंना जेबि ब्लगा मा होनदों दहाय लानाया आनसाब जाजोबदों आंनाबो दहाय लानाया आनसाब जाजोबदों। उमेशआ कमेन्टखौ दानबाय माथो उमेश। जोंहा संसारा मा होनदों पकराया TN3 खालामजेनबाय मोनथाम खालामबायनो TN नोंनो। जोंहा अलंबार बसुमतारिया मा होनदों हाय आदा होनदों हेलौ अलंबार हेलौ। जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो गासिबो। जोंहा नेनिया मा होनदों सोनारा मेरे 3 आनसाब हो गया। जोंहा नेनी का भी 3 अनसब्सक्राइब हो गया। होता है ऐसा ही होता है सभी का होता है आंसर सभी का होता है। क्या करो अभी जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों TN बर' सापर्ट खालामदो नामा र' वेटिं TN बर' सापर्ट खालामदो नामा होनना बुंदों ना र' थाथ' होनना बुंदों जोंहा सनाराम ब्र'आ। दे थाथ' होनना बुंदों आरोना। जोंहा मा तुलुमनि आब' मोनफैबायलै तुलुमनि आब' र' TN नोंबो फेस टु फेस हरदो दे। TN नोंबो हरनांगौनोलै माबानो नोंबो हरना हो संसारनो नोंबो हरना हो TN नोंनावबो दङ होनदों ना फेस टु फेस हरलायनांगौनो। जोंना तुलुमनि आब' फैदों। थेंक इउ तुलुमनि आब' हाय होनना बुंदों हेलौ तुलुमनि आब' माबोरै खबर सबर। जोंहा निलेश दैमारि मोनफैदों। निलेश ब्र' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक होबाय ब्र' थेंक इउ निलेश ब्र' थेंक इउ लाइक दोननि थाखाय। उमेश नैनी ब्लॉग में आपको कर दिया नैनी ब्लॉग उमेश ने कर दिया हाँ थैंक यू उमेश ब्रो बोला है नैनी ने थैंक यू बोला है उमेश। तुलुमुनि आब'आ मा होनदों ओइ पकरा आंनि लाइभआव मानो फैदिया हो बुंदों जोंहा तुलुमुनि आब'आ। जोंहा तुलुमुनि आब'आ पकराखौ सिनायखायो आरोना तुलुमुनि आब'। जोंना जेबि ब्लगा मा होनदों बड'लेण्डआ बर'जों बर'नो गाज्रिसिन गुबुन जातिफ्रासो बारायहोयो। आदसा बर'नो गाज्रि आरोना गुबुन हारिफ्रासो मोजांसिन होनना बुंदों आरोना जोंहा जेबिया। निलेशआ मा होनदों आंखौबो सापर्ट होदो दे सापर्ट आइडिजों ब्र'। आदसा निलेश ब्र' सापर्ट आइडियानोथ' आंनाव सापर्ट आइडि गैया दै सापर्ट आइडियानो गैया आंनाव। जोंना सोरनावबा सापर्ट आइडि दंबा खालामलायदोलै निलेश ब्र'जोंबो खालामलायदो दै। ओइ ब्र' ब्लु होलाय होनना बुंदों जोंहा ब्लु होनानै र' जोंहा सनारामा अलंबारा मा होनदों जोंहा मायाव दंलै आदा नोङो आङो माबायाव दंलै तेलेंगानायाव अलंबार ब्र' तेलेंगानायाव बर' CRPF मोनफैदों जोंना। हाय तुलुमुनि होनदों तुलुमुनि हाय होनहरदों अलंबार बसुमतारी आंखौबो सापर्ट खालामदो अलंबार तुलुमुनिखौ सापर्ट खालामनांगौनो। TNआ प्लिज 300 जोंहा TNआ प्लिज 300 खालामथारनांगौनो आरोना TNनिखौ। तुलुमुनि आब'आ मा होनदों बर' CRPF लाइभ हाय होनना बुंदों आरोना CRPF लाइभ हाय होनना बुंदों। मोसानासो खोन्थाहरदों नामा जोंहा तुलुमुनि आब'आ। सनाराम ब्र'आ मा होनदों TN बड' आं सापर्ट खालामदों नों सापर्ट खालामदों नामा माथो बेनो सनाराम ब्र'ना TN सापर्ट खालामदोंना खालामाखै होनना बुंदों। अकेलै संसार होनना बुंदों। जोंहा तुलुमुनि आब'आ मा होनदों 500 खालामना होदो दे 500 खालामना होनांगौनो तुलुमुनि आब'निखौ बेसे जाना दंथाय। जोंना राइस्टार बड' GM जोंहा संसारानो आरोना हेलौ आइ एम संसार TN लाइक डान थेंक इउ लाइक डान होनायनि थाखाय जोंहा संसार। TN बर' आंखौ सापर्ट खालामदो दे जोंहा उमेशआ सापर्ट बिहरदोलै TN नोंनाव। ब्लु आदसा जोंहा माबा संसार ब्लु होना होबाय दे आङो। तुलुमुनिया उमेश फ्रेन्ड जाफैदो
उमेश फ्रेन्ड जाफैनांगौनो तुलुमुनि आब'जों दंना गैया जोंहा सनारामा मा होनदों अन जोंहा सनारामा अन दङ टिएनआ मा होनदों 2 ID दं जोंहा टिएनआव 2 ID दंनो आरोना जोंहा निलेश दैमारिया मा होनदों गुड नाइट ब्र आं मोनायाव बारा थानो हाया थाथ'दो थेंक इउ दे निलेश ब्र आंनि लाइफआव दसे हेल्प खालामफैनायनि थाखाय थेंक इउ निलेश ब्र दे जेबो नङा दे गुड नाइट दे जोंना जेबिया मा होनदों निउ आइडि हिन्दी लेंगुवेजजों बानायस्लां भिडिअखौ आदसा जेबि बानायबानो जाबाय हिन्दी लेंगुवेजनि बानाय जेबो नङा जोंना बर' सिआरपिएफआ मा होनदों तुलुमुनिखौ सापर्ट खालामना हो तुलुमुनिखौ सापर्ट खालामना होनांगौनोलै जोंहा बर' सिआरपिएफआबो होनहरदों तुलुमुनि बर' औ आदा बर' सिआरपिएफ लाइभ सापर्ट खालामना हो ने गोरिबथार आं गाबहरदों आरोना तुलुमुनिया गोरिबथारानो जुमाय माबा माबिसो होलाबायदों नामालै तुलुमुनि आब'आ जारलालै अलंबारा मा होनदों खालामबायलै आब' आं खालामबायनो तुलुमुनि आब' दै नोंनिखौ अलंबारा सनारामा टिएन सापर्ट खालामबाय आं दै मोनसे सापर्ट खालामबावदो आंबो मोननै हरगोन जोंहा सनारामखौ टिएन सापर्ट खालामना होनांगौन दै सनारामनो माने मोनसे हरबायनो मा होनदों मोनसे सापर्ट खालामबावदो सापर्ट खालामना होनांगौनो माने मोनसे हरबावगोन होनना बुंदों आरोना गंसा मा होनदों तुलुमुनि बर' आं नोंजों फ्रेन्ड दंखायो नोंसो दंना गैया नायलाय तुलुमुनि आब' नोंजों सापर्ट दंखायो दे उमेशआ माने इजों दंना गैया नायनांगौनो उमेशआ आंनो लोगोलै तुलुमुनि आब' जोंहा माबाखाबाय खोमा सापर्ट होलायखाबाय बायदि मोनदों आं सापर्ट चेक खालामना नायलाय उमेशनिखौ खनसे बर' सिआरपिएफआ मा होनदों बयबो सापर्ट खालाम दै तुलुमुनिखौ तुलुमुनि आब'खौ सबबो सापर्ट खालामनांगौनो जोंहा बर' सिआरपिएफआ होनहरदों नेनी ने क्या दिया केक है ना क्या है नेनी जी ब्लू तुलुमुनि अच्छा ब्लू नांदो ब्लू ना बदे उमेश नेनी र' होनना बुंदों उमेश नायनि र' होनना बुंदों उमेश टिएन 4 खालामबाय आंखौबो खालामहरदो दै जोंहा संसारा मोनब्रै खालामबायनोलै टिएन नोंखौ खालामफिननांगौनो आरोना नायदे तुलुमुनिया बर' होनदों उमेशआ जोंहा अलंबारा मा होनदों ओंखाम जाबाय नामा हो आदा आं जाथ'वाखैलै अलंबार ब्र आं ओंखाम जाथ'वाखै दा लाइभखौ दोनबाथाय जानोसै आरोना जोंहा अलंबार ब्र'आ बुनिमोनब्रा खोन्थाहरलाय टिएनआ मा होनदों संसार थेंक इउ फर जोंहा टिएनआ थेंक इउ होनहरदों आरोना संसार जोंहा तुलुमुनियाबो मा होनदों उमेश औ नायगोन दे होनना बुंदों जोंहा नै माबाया संसारा मा होनदों 384 जाबाय आदा दादा खालामबावबाय आं साब होनना बुंदों आरोना 384 होनदों आरोना माने आंखौ खालामबावबाय आरोना नोङो संसार दे थेंक इउ खालामना होनायनि थाखाय आंना दहायनो 384 दंमोन सानाव बेनिफ्राय खमायै बिदिनो सोरबा होयो खमायो बिदिनो दाबो 84आनो दङ मा खालामनो आरो बिदिनो जाबाय थायो आनसाफ जायो जोंहा टिएनआ मा होनदों अके ब्र होनना बुंदों जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों रेजिस्टार बड' खुलुमहरदों सापर्ट खालामदो दे बेसे आइडि दं आंबो हरगोन जोंहा संसार आरोना इयो सनाराम ब्र' जोंहा सनाराम ब्र'नावबो आइडि दंखायो संसार बेजों खालामलाय आरोना उमेशआ मा होनदों आंनिखौ माथो रावबो नायसनथारला उमेश सब खालामजोबखानाय खोमा आरो नायलाय सोरबाफोर गोदान दं नामा गोदान जोब नामा माबा दंखायोदां नोंजों गासैबो तुलुमुनि आब'आ मा होनदों ओइ सनाराम हरदो दिनै
10 ID-खौ जोंहा माबाया बिहरदों आरोना सनाराम माबाया तुलुमुनि आब'आ सनाराम नेनिया मा होनदों सपोर्ट मी अच्छा नेनी को सपोर्ट कर दीजिए कोई नेनी श्योर बैक कर देता है सभी को नेनी का पास भी 2-3 है वो भी सपोर्ट कर देता है पूरा पूरा फुल सपोर्ट करता है नेनी भी Dan Sri Kaklari मोनफैदो जोंहा थेंक इउ Dan Sri Kaklari खबर माबोरै मा ओंख्रि जाखो दिगन्त आं ओंखाम जायाखै दै स्रि दा 10 थानासो जानोसै नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो जोंहा धोनस्रिया मा होनदों तुलुमुनि मा खबर होनदों जोंहा टिभि बस माबा अफिसियेलबो मोनफैबाय थेंक इउ टिभि अफिसियेल जोंहा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय ब्र होनदों हेल' ब्र माबोरै खबर सबर जोंहा धोनस्रिया सनाराम मा ओंख्रि जाखो होनदों जोंना बाइक राइडार हेल' होनना बुंदों थेंक इउ बाइक राइडार हेल' माबोरै खबर सबर जोंहा टिभि अफिसियेला मा ओंख्रि जाखो ब्र आं ओंखाम जाथ'वाखै दै ब्र दा लाइभखौ दोनथ'नानैसो जानोसै जोंहा सोरां आब'आबो मोनफैबाय हाय आगै होनना बुंदों हेल' आब' माबोरै खबर सबर थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आब' सोरां जोंहा बाइक राइडर बोरो नहीं है ना आप कैसे हो बोल रहा है अच्छा हूँ मैं बाइक राइडर जी थैंक यू मेरे लाइव में आने के लिए मैं अच्छा हूँ हाँ आप कैसे हो खाना खुना खा के आया है क्या बताओ जोंहा सोरां आब'आ मा होनदों ओंखाम जाबायना जायाखै आगै ओंखाम जायाखै आङो माबा तुलुमुनि माबा सोरां आब' ओंखाम जाथ'वाखै आरोना दा लाइभखौ दोनबासो जानोसै जोंहा टिएनआ मा होनदों बाइक राइडार प्लिज सापर्ट 300 जोंहा टिएनआ 300 खालामना होथारनांगोन आरोना जोंहा बाइक राइडार आपको बुलाया है जोंहा अलंबारा आं तेजपुरनि आदा नोंलाय मानि हो आदा आंबोथ' तेजपुरनि दा तेजपुरनि आं राङापारानि अलंबार धोनस्रिया मा होनदों जोंहा अनला दाउ वाव गोथाव दे अनला दाउ मोनजाथाराखैब्ला गोबाव जाबाय धोनस्रि गोथावथारलै ब्लु जोंहा सोराङाबो ब्लु बिदो दै दे होबाय दे जोंहा संसारा मा होनदों सनाराम खालामग्रोदो दे आंखौ आं सापर्ट आइडि लाना लाइभआव फैबाय थागोन जोंहा सापर्ट आइडि लानानै लाइभआव फैबाय थागोन होनना बुंदों आरोना सनाराम ब्र सापर्ट खालामलाय जोंहा संसारनाव आइडि दङ बुरजानो जोंहा सोरां आब'आ मा होनदों हाय आगै एमेन ना मा होनो आगैमोन होनना बुंदों आरोना हाय आगैमोन होनना बुंदों आरोना सोराङा आगैमोन होनना बुंदों जोंहा टिभिया ब्र'आ बहानि टिभि आङो माबानि दै सनितपुर डिस्ट्रिक्ट रंगापारानि आरोना टिभि ऑफिशियल जोंहा नेनी ने क्या बोला बाइक राइडर भैया सपोर्ट मी बाइक राइडर जी आप सपोर्ट कर दीजिए नेनी जी की भी नेनी जी है इधर में किस का साथ फ्रेंड नहीं है सभी को फ्रेंड कर लीजिए धनश्री मानदों टिएन बर'आ अलरेडी सपोर्ट बाट आंनि भिडिअखौनो नाया ना आंखौ बेक होआखै बेखौनो आगैनो टिएन माबा बर' जोंहा सनारामा बर' CRPF आं सापर्ट खालामबाय आंखौबो सापर्ट खालामदो बर' CRPF सापर्ट खालामबायनो सनारामा जोंहा उमेशआ मा होनदों अलंबार बसुमतारी आंजों फ्रेन्ड जादो दे अलंबार बसुमतारी फ्रेन्ड जानांगौनो दे उमेशजों जोंहा बाइक राइडर खाना पीना हो गया खाना पीना तो हुआ नहीं है बाइक राइडर जी मैं वो लाइव रखने का बाद में खाएगा हाँ नेनी संसार सपोर्ट कर दो नेनी जी के भी नेनी जी भी फुल सपोर्ट करता है सभी को सोराङा मा होनदों सोरां आब'आ हाय उमेश आगै जोंहा सोरां आब'आ मा थौदों टिभि सोर बहानि लोगोफोर खिन्था हरनाय लोगोफोर जोंहा टिभिया सोंहरदों आरोना सोर बहानि खोन्थाहरलाय गासिबो जोंहा टिएनआ धोनस्रि बे दं सापर्ट धोनस्रि सापर्ट दंनो जोंहा सोरां आब'आ मा होनदों बाइक प्लिज सपोर्ट बाइक राइडर सोरां है ना सोरां आबू का साथ सपोर्ट कर लीजिए सोरां दीदी का साथ वो भी श्योर सपोर्ट करता है
जोंहा सनाराम आब' मा होनदों वाव संसार दैमारि बावलायबाय नों आं खनसे दस आइडिजों सापर्ट खालामनायखौ गावहा होनना बुंदों। संसार जोंहा सनाराम ब्र'आ सिगां दस आइडिजों सापर्ट होखांबायनो आरोना। देबिया मा होनदों 3 आईडी से कम 3 आईडी टीवी का पास किसी का पास आईडी है तो कर लीजिए। जोंहा संसारा मा होनदों आंनियाव दंखायो होनना बुंदों आरोना आंनियाव दंखायो होनदों। सोरां एसडिअ आब' मा खबर होनना बुंदों उमेशा। बाइक राइडार आगै होनना बुंदों। बाइक राइडार दङ मोजां होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ। औ धोनस्रि ओंख्रिया आलु बाथोनसोलै दिनै आलु बाथोनसो आरोना ओंख्रिया सनाराम ब्र' मा होनदों मा होनदों सनाराम प्लिज 300 सापर्ट खालामथारनांगौनो 3 धोनस्रिया मा होनदों टिभि अफिसियेल दंखायो दे धोनस्रिजों। जोंहा संसारा बावाखै सनाराम दे नों हरग्रोनांगोन आरोना सनाराम ब्र'। टिभिया मा होनदों ब्लु हरनाय ब्र' अके दे हरबाय दे अके धोनस्रि होनना बुंदों। धोनस्रिया मा होनदों सनाराम गोथावथ' आलु बाथोन बा गोथावथ' आलु बाथोन होनदों आरोना। टिएनआ दंलै सापर्ट होनना बुंदों। जोंहा सोरां आब'आ मा होनदों सरि दे आगै मोन भिडिअ नायनो हायाखै चार्ज गैयामोन अखा हाबाय दंमोन। अखा हाबाय दंमोन आरोना जोंहा आसामाव बिराद अखा हागासिनो सोरां आब' बिथिंजाय माने चार्जआनो गैलायलानो मानसिफोरना। सोरां आब'आ लाइक दान थेंक इउ आब' सोरां लाइक दान होनायनि थाखाय। जोंहा अलंबारा होनना बुंदों आरोना। सनारामा मा होनदों जोंहा तुलुमनि आं गोरदोरा नोंलाय आंखौ सापर्ट खालामखायो मिथिखागौना सापर्ट खालामखायो मिथिखागौना होनना बुंदों आरोना तुलुमनिया। सापर्ट खालामग्रोदो होनना बुंदों आरोना तुलुमनिखौ सापर्ट खालामग्रोदो होनना बुंदों आंखौ सापर्ट खालामग्रोदो होनना बुंदों। उमेश हाज'वारि नायना सापर्ट खालामबाय दिया नायना सापर्ट खालामबायनो उमेश हाज'वारि तुलुमनि आब'आ। औ धोनस्रि होनना बुंदों जोंहा सनाराम ब्र'आ। टिएनआ सालबारि पाख्रिगुरिनि आरोना माबाया टिएनआ। संसार नीनी 224 साप अच्छा नीनी जी आपको साप कर दिया हाँ संसार ने 224 हो गया आपका 223 था मैं करने का टाइम मैं देखने का टाइम में अभी 224 हो गया। या टिभिया मा होनदों आब' सोरां लाइभ फैया नामा दिनै आब' सोरां लाइभ फैया नामा होनना बुंदों। धोनस्रि आंना दिनै 12 जन आनसाब जादों मा खालाम दुखु नाङो दुखु नाङोथ' आरो आंनाबो जागासिनोलै धोनस्रि बिदिनो बारायलाय खमायलाय उमेशआ मा होनदों तुलुमनि बर' थेंक्स होनना बुंहरदों। नीजे ने क्या बोला थैंक यू संसार थैंक यू बोला है। ठीक है नैनी जी आपका भी सपोर्ट आईडी है तो कर दीजिए वो भी करेगा संसार का पास भी है संसार से बात कर लीजिए संसार का पास है सपोर्ट आईडी है बात कर लीजिए उसका साथ जोंहा धोनस्रिया मा होनदों तुलुमनि होनदों जोंहा टिभिया मा होनदों नेनी हाय होनना बुंदों नेनी हाय बोल रहा है आपको टिभि ने। जोंहा धोनस्रिया मा होनदों तुलुमनि आनसाब जायोना जाया नोंना आंना दिनै 12 जन हाय अखान्थि होनना बुंदों आरोना 12 जन हाय अखान्थिनो 12 जन गोमाबाय आरोना जोंहा अबाव थाखोलै बावलाय धोनस्रि होनना बुंदों आंनाबोलै बिदिनो खमायो धोनस्रि। जोंहा नेनिया मा होनदों टेबी प्लीज सपोर्ट मी टेबी सपोर्ट करने के लिए बोल रहा है नेनी ने। तुलुमनि धोनस्रि जायोलै होनना बुंदों धोनस्रिया तुलुमनि होनना बुंदों। टिभिया मा होनदों ओके नेनी बोल रहा है
Dhonsriया मा होनदों 500 थांसिगोन तुलुमुनि नोंना गाबोन 500 थांसिगोननोलै तुलुमुनियाबो नोंना। सनारामा मा होनदों संसार आं सापर्ट खालामबावबा माथो आनसाबस्क्राइबसो जागोन माथो आं 10 आइडिजों अलरेडि फ्रेन्ड खालामखादों। आनसाबसो जागोनथ' आरो बेयाव अलरेडि दंखाजोबोनो आरोना संसार 10 आइडि दंखायोनो अलरेडि। दा खनसे थुफिनबाथाय आनसाबसो जागोन आरोना इयो। दे तुलुमुनिया मा होनदों अलंबार भिडिअ नायना खालामदो ना आंखौ। जोंहा अलंबार भिडिअ नायना खालामनांगौनो तुलुमुनिखौ। धोनस्रिया मा होनदों तुलुमुनि दे आइडिजों सापर्ट खालामदो आंखौ। तुलुमुनि आब' आइडिजों सापर्ट खालामना हो धोनस्रिनो नोंनि आइडिजों। जोंहा टिएनआ मा होनदों सनाराम हर 10 होनना बुंदों। सनाराम हर 10 होनना बुंदों। जोंहा नेनिजी ने क्या बोला टेबी ऑफिशियल थैंक यू होनना बुंदों। नेनिजी ने थैंक यू बोला। तुलुमुनि धोनस्रि गैयालै होनना बुंदों। सनारामा होनदों दे टिएन आंबो स्टार्ट खालामदो। टिएन आंबो स्टार्ट खालामदो आंबो खालामसै होनना बुंदों टिएन। जोंहा स्टार्ट खालामनो होदों सनाराम ब्र'आ बेबो खालामगोन आरोना। टेबी डन कर दिया मैंने नैनी को बैक। नैनी जी आपको डन कर दिया हाँ टीवी ने टीवी ऑफिशियल ने। आप देख लीजिए। नैनी ने क्या बोला धनश्री प्लीज सपोर्ट मी। धनश्री सपोर्ट करने के लिए बोल रहा है नैनी ने। प्लीज सपोर्ट कर दीजिए। नैनी जी भी फुल सपोर्ट करता है सभी को। जोंहा अमेशा मा होनदों टीवी ऑफिशियल आंखौ सपोर्ट खालामदो दे होनना बुंदों। अमेशा लिंहरदों आरोना टीवी। जोंहा नेनी ब्लॉग ने क्या बोला थैंक यू टू ऑफिशियल टीवी ऑफिशियल आपको थैंक यू बोल रहा है नेनी ने। जोंहा धोनस्रिया मा होनदों सपोर्ट खालामो बाट भिडिअखौनो नायाब्ला बहा सेफ थानो। माने भिडिअखौनो नायाब्ला बहा सेफ थानोथ' आरो। जोंहा आनसाब जानायाबो हारसिंनो आनसाब जाफिननायाबो माने भिडिअ उनाव नायफिनलायबाथाय फैफिनो आरोना। फैफिनखायो माने इयो भिडिअ नायलायना होफिनबाथाय हारसिंनो फैफिनो। जोंहा टिभिया मा होनदों अके खालामगोन दे नोंबो खालामदो अमेश होनना बुंदों आरोना। अमेश नोंबो खालामनांगौनो। जोंहा टिभियाबो खालामगोन आरोना। जोंहा तुलुमुनिया मा होनदों निउ फ्रेन्ड काम होनना बुंदों तुलुमुनि। टीवी वेलकाम नेनी बोल रहा है नेनी जी। धोनस्रि भिडिअखौनो नाया बिदियाव हरै जानो बिदियाव बोरै जानो बोरै जानो होनना बुंदों आरोना भिडिअखौनो नायाब्ला। नंगौथ' आरो भिडिअ नायाबा बोरै जानो। जोंहा सनारामा मा होनदों आंहा चिरां काजलगावनिसो। जोंहा सनाराम ब्र'आ काजलगावनिसो आरोना चिरां। अमेशा मा होनदों औ जों दे टिभि अफिसियेल जागोन दे टिभि अफिसियेल होनना बुंदों आरोना अमेशा। गुड नाइट होनना बुंदों टिएन बर'आ। जोंहा टिएन बर'आ थांसै नामा गुड नाइटसो होनबाय टिएन बर'। जोंहा तुलुमुनियाबो मा होनदों सनाराम आंबो चार्च बिजनिनिसो चिरां बिजनिनिसो होनना बुंदों आरोना। तुलुमुनियाबो चिरां बिजनिनिनो आरोना सनाराम ब्र'। गुड नाइट टिएन होनना बुंदों जोंहा सनाराम ब्र'आ। जोंहा सनाराम ब्र'आ खाथिनियानो माथो अना गावहा खाथिनियानो अना गावहा होनना बुंदों तुलुमुनि आब'खौ। टिभिया मा होनदों खालामबाय दै आं ब्र' सर्ट भिडिअ'आव कमेन्ट हरदों नाय अमेश होनना बुंदों। अमेश कमेन्ट हरखाबायनो। जोंहा सनारामा बिजनि मा जायगा तुलुमुनि होनना बुंदों। टिएनआ सनाराम प्लिज सापर्ट 10 हर होनना बुंदों। सनाराम 10 हरनांगौनो आरोना टिएननो। जोंहा तुलुमुनिया मा होनदों सनाराम उलबारिनिनो उलबारि जोंहा तुलुमुनिया उलबारिनिनो। टिएनआ मा होनदों 300 होनना बुंदों आरोना 300। सनाराम ब्र'आ मा होनदों टिएन नोंबो खालामदो आंबो खालामगोन भाइ होनना बुंदों। जोंहा सनाराम ब्र'आ टिएन नोंबो खालामनांगौनो बेबो खालामगोन माने। टिएनआ जोंहा लिंक होदों इउटुब लिंक। जोंहा तुलुमुनिया मा होनदों सनाराम चिरांनि चिरांनि
चिरांनिजों चिरां सापर्ट खालामदे ब्रा खालामदोब्रा होनना बुंदों आरो ना। चिरांजों चिरां खालामलायबानो जाबाय। जोंहा खाथिजों खाथि अनलायलायनांगौ, बांसिन खाथि बांसिन अनलायलायनांगौ आरो ना। गोजानजों एसे खम अनलायनांगौ। दा तुलुमनि आब' सनारामा मा होनदों? उलबारिनिसो नों, आंबो बिजनि बिजनियावनो थायोमोन सिगाङाव। आमाइमोननाव बिजनियावनो थायोमोन आरोना नोंबो सनाराम। तुलुमनि आं नोंनोथ' मोनसो सापर्ट खालामबाय खोमा सिगाङावनो, गावहासो हरथारा होनना बुंदों आरो ना। गावहासो हरथारा होनदों। ने क्या बोला? टीवी ऑफिशियल साबधान कर दिया आपको। जोंहा तुलुमनि ने क्या बोला? तुलुमनि मा होनदों? सनाराम बिनि खायनो अनदो देनां लोगो मोनबा चिकेन चावमिन जाहोगोन नोलै सनाराम ब्र'। तुलुमनियाबा मेस्टियान बर' आं नोंनिखौ खालामबाय, आंनिखौबो सापर्ट खालामदो। जोंहा मा टिएनआ सापर्ट खालामबाय? टिएनखौसो होनदों आरो ना उमेशआ। टिएन सापर्ट खालामनांगौनो। सनाराम दे हर होनना बुंदों टिएनआ। सनाराम टिएननो हरनांगौनो। तुलुमनिया मा होनदों? सनाराम बिटिवाइ गुड प्रमिस गैया आंनाव आइडि। जोंहा तुलुमनि आब'नाव आइडि गैयानो आरोना सनाराम ब्र'। आइडि गैयानो। जोंहा टिभिया मा होनदों? अके थेंक इउ निनि होनना बुंदों। थेंक इउ निनि होनना बुंदों आरो ना। थेंक इउ निनि, आपको थेंक इउ बोल रहा है टिभि ने टिभिया मा होनदों? ओइ ब्र' बेयाव ब्लुखौ बोखारथ'नाय, आं फिसा खामानि मावनो फैफिनगोन र' होनना बुंदों। थेंक इउ टिभि, थेंक इउ दे, जागोन दे, आं बोखारना होगोन दे। दे बोखारना होबाय आं दे टिभि। थेंक इउ दे, बोखारना होबाय दे। जोंहा टिएनआ मा होनदों? 2 आइडि दं होनना बुंदों आरो ना। जोंहा टिएनआव 2 आइडि दंनो। क्रेजिका बेटा मोनफैदों जोंहा। थेंक इउ क्रेजिका बेटा। माबोरै खबर सबर? आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दे। हेलौ होनना बुं। हेलौ क्रेजिका बेटा। लाइक दान, थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय। दे जोंहा सोर लाइक होआखै लाइक होलाय आरो ना। गासिबो लाइक होना हो खनसे। जोंहा तुलुमनिया ब्लु बोखारदो आंनिखौ। आदसा तुलुमनि आब' थांसै नामा नोंबो? दे ब्लु बोखारना होबाय दे आं तुलुमनि आब'। जोंहा जाय लाइक होआखै खनसे लाइक होना हो आरो ना। सनारामा मा होनदों? टिएन थांनो 2 आइडिजों सापर्ट खालामदो, आंबो हरगोन। टिएन सनारामनो 2 आइडिजों सापर्ट हरनांगौनो। इबो हरगोन आरो ना सनारामाबो। टिएन सनाराम हरलै होनना बुंदों आरो ना टिएनआ हरलै होनना बुंदों। टिएन नोंबो सापर्ट खालामना हो, होमबासो सापर्ट मोनफिनगोन। सनाराम ब्रह्मनाव गोबां आइडि दङ, नोंबो सापर्ट खालामना हो होमबासो मोनफिनगोन ना। सनाराम ब्रह्मआ मा होनदों? आंनिखौबो बोखारदो, रावबो सापर्ट खालामा होनना बुंदों आरो ना। रावबो सापर्ट खालामा होनना बुंदों। सनाराम ब्र' नोंनिखौ बोखारना होगोन दे आं। टिएन नोंबो एसे सापर्ट खालामब्रा, आं मोनसे हरबाय। टिएन नोंबो सापर्ट खालामना हो सनारामनो। नोंबो सापर्ट खालामना हो टिएन। सनाराम ब्र' आंनि सापर्टआ मोनबेसे दङ नायना होलाय खेबसे। नायनानै खोन्थाहरलाय बेसे दङ। सनाराम ब्र' थाङाखैबा दसेयावनो गोमाफिनजोबलायबाय दा। सनाराम बे दं सापर्ट 2 आइडि दं। 2 आइडि दं आरो ना सनाराम।
जोंहा थांजोबबायसो नामा जोंहा टिएन लाइक होआखैबा मोनसे लाइक होना होदो दै टिएन दे जोंहा एसबि ब्लगआ जोंहा माबायानो ना 385 दं आरो ना साल्थायाव नैबे आंनि गंसे मबाइलाव माबाल'सो देखायगासिनो 382ल' देखायगासिनो बेनिखायनो सोंहरदोंमोन आं 382ल' देखायगासिनो आंनि गंसे मबाइलाव बेनिखायनो सोंदों आं जारलासो खमायबाय थायो बिदिनो जोंहा खोन्थाहरनायनि थाखाय थेंकिउ दे एसबि ब्र जोंहा सोनाराम ब्र ना नैनी ब्लॉग ने क्या बोला भैया गुड नाइट बाय थैंक यू नैनी जी नैनी सिस्टर मेरे को सपोर्ट करने के लिए थैंक यू हाँ नैनी जी ठीक है गुड नाइट स्वीट ड्रीम नैनी जी ठीक है टिएन मा होनदों हेलो एसबि ब्लॉग प्लिज सपोर्ट आच्छा टिएन जोंहा माबायानो दै बे सनारामानो दै एसबि आबो नोंबो सापर्ट खालामना हो बेबो सापर्ट खालामना होगोन आरो ना एसबि प्लिज 300 एसबि 300 खालामना होनांगौनो जोंहा टिएननो संसारा मा होनदों जोंहा संसार नीनी सपोर्ट मी नीनी चला गया है क्या अब नहीं गया है तो संसार से सपोर्ट कर लीजिए संसार के साथ और संसार का पास आईडी है वो भी सपोर्ट कर देगा नैनी संसार जोंहा नैनिया सपोर्ट खालामो दे बयखौबो बे सपोर्ट खालामखायो आरो ना जोंहा लक्ष्मी दैमारि मोनफैदों थेंक इउ लक्ष्मी आब' थेंक इउ माबोरै खबर सबर हेल' आगै होनदों हेल' आब' हेल' माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबायना आब' नैनी आप गया है ना चला गया थैंक यू गया है तो गया मोजां आगै मोजां आरोना लक्ष्मी आब' दे मा ओंख्रि जानायमोनलै आब' लक्ष्मी जोंना मा होनदों टिएनआ प्लिज 300 होनना बुंदों जोंहा एसबिआ खालामबायलै बस होनना बुंदों खालामबायलै बस होनना बुंदों आरोना जोंहा एसबिआ मा खालामबायलै बस होनखोथाय जोंहा टिएन होनना बुंदों आरोना एसबिआ जाखांबाय मा ओंख्रि जाखो आब' मा ओंख्रि जाखो जोंहा संसारा लक्ष्मी आब' साब खालामदो दे लक्ष्मी आब' साब खालामनांगौनो जोंहा संसारजों खालामलाय संसारनाव आइडि दङ संसाराबो खालामना होयो बयखौबो संसाराबो अनो आरोना बयखौबो खालामलाय जोंहा आब' लक्ष्मी सापर्ट माबा होआखैबा लाइक होआखैबा मोनसे लाइक होना हो दै आब' लक्ष्मी दे एसबि आं ब्लु होना होबाय दे आलु टमाट' आरोना आब' गोथाव दे आलु टमाट'आबो अन आलु टमाट'आबो गोथावानोलै आब' जोंहा बिखुंगुर बर' लाइभ फैलायबाय जोंहा बिखुंगुर बर'आ बिखुंगुर बर' लाइभ फैबाय दैलै आदा 300 होनना बुंदों जोंहा माबाया टिएन आंनावबो आइडि गैलाना नङाबालाय आं नोंनो 300 बानायना होथारगौमोन आं गासिखौबो हरगौमोन आं नोंनो दा आंनाव आइडि गैलाना हानायमोनबाथ' सोरां एसडिबो लाइभ फैबाय आच्छा सोरां आब'आबो लाइभ फैबाय नामा दे आंबो दसे थानानै दोनथ'ना ओंखाम जानानै आंबो थांगोन र' बिनियाव दसेब्लाबो नुजाहैगोन आं सोरां आब'आबो लाइभ फैबाय होमबा
500 खालामदो आंखौबो आदसा जोंहा SB ya SB खौबो 500 खालामना होनांगौनो SB ब्लगखौ Sonaram bro बेसे जाखो नोंना जोंहा SB आ Sonaram bro anda ना SB Laksmiया मा होनदों जोंहा लक्ष्मियाबो संसार आगै खालामगोन दे होनना बुंदों संसार आगै खालामगोन दे होनना बुंदों आरोना संसार दैमारि आं बिजोंबो सापर्ट दं दे आं Sonaram होनना बुंदों संसार दैमारि आं बिजोंबो सापर्ट दं दै Sonaram जोंहा SB आ Sonaram आरोना बेजोंबो सापर्ट दंनो संसार नोंजों सापर्ट दंनो आरोना बेबो जोंहा आं Sonaram बिटुआइ भ्लग 10K सोलै आंबो माने मिथिखादों आरोना नंगौना नङा सानबाय थादों आं जोंहा नैबे गंसे माबाजों मबाइलजों जोंहा इयावबोथ' भिडिअ आपल'ड होयो दा नोङो SB आवबो ना Sonaram bro SB आवबो भिडिअ आपल'ड होयो दा आं बेयाव मोनसे सापर्ट गैया दे माबा नैबे गंसे मबाइलजों सापर्ट गैया आरोना बेयाव सापर्ट होना होगोन आं नेशनेल युथ स्पर्ट फेस्टिवल फ्रम प्लिज लै 300 होनना जोंहा टिएना औ होदों सापर्टआनो खालामबाय थायो लै मा होनो सापर्टआनो खमायबाय थायोलै होनना बुंदों आरोना सापर्टआनो खमायबाय थायो आरोना जारलालै दायो बेसेबां दङ दायो 8ल'सो दङ ना SB Sonaram bro 8ल'सो दङ र' आं मोनसे होना होनि र' नैबे आंनिजों TN गाबोन जागोन दे होनना बुंदों आरोना TN औ 40 जाबायमोन 40 जाबायमोन आरोना खमायलांफिनजोब्बाय एथ' बुरजा मानो खमायोलै आसरितलै आंनाथ' इदि बेफोरबायदि एथ' बुरजा खमायाखै आरोना इदिनो 4-5 इदि खमायबाय थायो आरोना खमायदों आरोना माने लानाय खिनियाल'सो खमायलांबाय थायो आरोना दिनै जेसेबां सापर्ट लादों बेखिनिया माने गोमालांफिनो आरो बेनिफ्राय गोमालांनानै माखासे थालाङो अबेबा बायदिया गोमायो TN मा होनदों अके होनना बुंदों TN खुलुमहरलायबाय जोंना TN बर' फंबाय सिन्था दाखालाम आंखौबो एसे सापर्ट खालामगोरो दे जोंहा Sonaram bro Sonaramआ सिन्था खालामनाङा होनना बुंदों TN नोंखौ माने Sonaram bro सापर्ट खालामखायो दै सबखौनो खिन्थु बेखौबो सापर्ट खालाम आरोना Sonaramखौ सापर्ट खालाम अननाय होब्लासो अननाय मोनगोन होननो ना जोंहा Sonaram ब्र'खौ सापर्ट खालाम होमबासो माने बेबो खालामफिनगोन आरोना लक्ष्मी आब'आ थांफिनबायलै जोंहा आरो 20 मिनिट थानो हाबावबाथाय 2 घन्टा जासिगोनलै Sonaram bro 2 घन्टा पुरा खालामनो हाबाथाय मोजां जासिगौमोन
Deh komen deh search dong. Jangan lanjutkan lagi. Videoसे थाबोनबा 2 घन्टा खालामथारसिगौमोन आङो. दे कमेन्ट होदे जोंहा सोर सोर दङ. जोंहा टिएनआ दं आरोना, टिएन दङ. दे टिएन नोंनो कमेन्ट हरसिन हरदोलै जाला मालानो. टिएन आं आइडि बानायबा आं नोंनो हरगोन दे, आं नोंनो हरगोन. आं आइडि बानायनो सम मोनाखै आरोना. जुदि गाबोनफोर आं सम मोनोब्ला आं बानायथारगोन आरोना आइडिखौ. ओरैनोबाबो मोनसे मबाइलाव 8टा गाहाम हाखायोनो, आंबो बारा मिथिया आरोना. 8टा गाहाम हाखायोनो बानायनो. आं आइडि बानायगोन आरोना, आइडि बानायगोन आं. दायो एकदमबारे बिराद बिजि, समखौनो मोनथ्रा. दे टिएन लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो. टिएन ओके नावले जोंहा टिएनआ हरगोनलै, टिएन हरगोन, आं हरगोन दे नोंनो. दा माबा आइडिखौनो बानायथ'वाखैना आङो, आइडि बानायबानो हरगोन आं. जोंहा माबानाव थांनांगौलै, मा होनोमोनलाय, हायेन आदानाव थांनांगौ. हायेन आदाया बिराद अनो बानायो. बिनियाव दङ, आइडि दङ गोबांनो. हायेन आदाया सापर्ट खालामहरो आरोना. दे कमेन्ट होदे लोगोफोर, सोर सोर दङ. जोंहा 3 दङ नामा? कमेन्ट होदे. सिरि थानाङा आरोना, कमेन्ट होदे. जोंहा टिएनआ मा होनखो, मबाइलसो हरबाय नामा टिएनआ? $386 जाबायलै. 386 जाबाय आरोना सनाराम ब्र आंना. 386 जाबाय. हाबा दाहालागै माबासो थांबायमोनलै, दहाय माबानिफ्राय साननिफ्राय थाबाय थानायमोनबा आरोना आंना सापर्टआ थाजोबनायमोनबा, दिनैना थाजोबनायमोनबा आंना दिनै माबासो थांबायमोन आरोना, 400सो थांबायमोन आंना दिनै. फाग्लासो खमायलांफिनबाय थायोबा. जोंहा उन्दुनोसै नामाथाय होनदों आरोना. MB 90% थांबाय आरोना टिएन नोंना. SB उन्दुनोसै नामा होनदों आरोना. नामाथाय होनना बुंदों. दे माबा उन्दुनो ओंखारबायबा उन्दुबानो जाबाय दे. माबा सनाराम ब्र, उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो दे, जेबो नङा, उन्दुदो. SB प्लिज 300 होनना बुंदों, जोंहा खुलुमहरगासिनो टिएनआ. माबा सनाराम ब्र, उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो दे.
फुंफोराव खामानिफोरबो थायो बयनाबो आंबो दसे थाबावनोसै जोंना TN ना बेसे थांखोब्रा TN बेसे थांखो 278 थांबाय दे TN ना बेसे दंमोनलै दहायो फैबाथाय माबाल'सो दंमोन खोमा 70 ल'सोमोन नामाथाय 69 मोन ना TN नोंना 269 मोन दे मोनगोन दे TN जे माबाफोराव बिदिनो लाइभफोराव जइन जाहैबाय था होमबानो मोनगोन आरोना लासैनो जालांगोन दे आंनाबोथ' खमथारना जालाङोलै लासैसो देरलाङो TN लासैसो जालाङो हाखु दाखुलाय बहा जानो कल हर होनना बुङो जोंहा सोरखौ कल हर होनना बुंखोथाय जोंहा TN आ लासैसो जागोनलै TN लासैनो देरलांगोन दे मालायफोरना के थांजोब्बायलै सबनाबो मा उन्दुनो ओंखारलायखो गुड नाइट आदसा TN थांसै नामा दे थांसैबा थांदो दे उन्दुनो ओंखारबायबा थांदो आंबो दसे थानानै उन्दुनोसै आं पुरा 2 घन्टा खालामनानै उन्दुनोसै आङो 2 घन्टा पुरा बानायनोसै आं 1:48 जाबाय आरो 12 मिनिट दे बाय TN दे थेंक इउ आंनि लाइफआव हेल्प होफैनायनि थाखाय TN थेंक इउ दे गुड बाय नो सुइट ड्रिम गुड नाइट TN जोंहा जे बड'आ फैयासै माथो आं दहाय बुंनाया जे बड'आ फैयासै माथो जे बड' दे TN उन्दुनो ओंखारबायबा माबा उन्दुनो ओंखाराखैबा कमेन्ट हो दे मोननैसो कमेन्ट होसिनो आङो मा जायगानिलै TN नोङो मा गामिनि
आदसा जोंहा सनाराम ब्र फैफिनदो नामा सनाराम ब्र दोनदो सालथे औ दोननोसै सनाराम ब्र आंनि भिडिअ नायाखै नामा नायदोंमोन खोमाथ' सनाराम ब्र नायदोंमोन नामाथाय आं भिडिअ नायबाथाय कमेन्ट हरखायो आरो ना कमेन्ट हरदोंना हराखैथाय आङो र' माबायाव फुङाव आपल'ड होनायफोरखौथ' नायजोबखादों आं भिडिअफोरखौ ओमफ्राय नैबे बेलासे आरो मोनायाव होनायफोरखौसो नायनाय जायाखै नामाथाय थ' आं दा उन्दुनायाव चेक खालामना नायजोबगोन आरो ना गासैखौबो आं सब चेक खालामजोबखायो नटिफिकेसनखौ मा मा नटिफिकेसन फैयो नटिफिकेसनखौ आङो चेक खालामजोबना नायखादों ना सनाराम ब्र दा नायगोन आङो दसे दोनबावनोसै finish ahora. Okay. Y con factura va en 120.